बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसाम नाङै दैबानाजों गोबां न' बां जिब जुनार मानसिनि जिउ खहा जानांदों। दैबानानि जाउनाव माखासे फरायसालिनि आनजादखौ दोनथ'नो आरो फावसायनो गोनां जादों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया आसामनि दैबानाखौ नोजोर बोनानै द'थि सेमिस्टारनि आनजादखौ फावसायबाय। फैगौ 25 जुननिफ्राय जानो गोनां द'थि सेमिस्टारनि आनजादखौ दैबानाखौ नोजोर बोनानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया फावसायबाय। द'थि सेमिस्टारनि आनजादखौ 25 जुननि सोलाय 29 जुननिफ्राय खुंनाय जासिगोन। मैया बेलासिनि 3:30 समाव गोजोननि नोगोर क'क्राझार जे.डि. र'ड एक्सिस बेंकनिफ्राय गोजोनपुरी गामिनि बाब्रुबहन बसुमतारी मुंनि सासे थिकादारा 6 लाख रां बख'ना बायजोआव ओंखारबोनायाव एक्सिस बेंकनि लांगोनायाव बाइकजों फैनाय सानै दुथाङा बाब्रुबहन बसुमतारीनिफ्राय 6 लाख रां लुथिनाय जाथायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। जिल्ला पुलिस बिफाना गोख्रों फहिरा होनांगौ। लोगोसे बेबायदि खामानि मावग्रा दुथांफोरखौ बेबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। लोगोसे क'क्राझार पुलिस चिरां पुलिसखौ दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनायनि बेबस्था खालामनो थाखाय खावलायो। मख'नो गोनांदि बिटिआरनि मोननै जिल्ला क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव पिस्तल दिन्थिना रां लुथिनाय आरो सिखावनि उदखारा बांनो हमदों। DID लिटिल मास्टार सिजन 5 नि बादायगिरिफोरनो भट होनायनि समा जोबनो एबा बन्द जानो थाखाय गेजेराव माखासे घन्टाल'सै। बर'नि फिसा नबजित नार्जारीनो नोंथांमोना एबा नोंथांनि न'खरनि सोरबाफोर भट होआखैब्ला थाबैनो हो, मानोना माखासे घन्टानि उनावनो भटिं लाइनआ बन्द जानो थांगासिनो। दिनै मोनाबिलिनि 9 रिंगासिमल' फिनाले राउन्डनि भटखौ होनो हागोन। 9 रिंगानि उनाव भटिं लाइनआ आबुङै बन्द जागोन। बेखायनो बर'नि फिसा नबजित नार्जारीनो दासिमबो सोरबाफोर भट होआखैब्ला 9152 नाम्बाराव भट होनो हागोन। बर'नि हायाव बर'नि हाखौ सेनो नाजानायनि गोख्रों अजद। बर'फोरा गावनि हायावनो रैखाथि गैलिया नामा? मानोना क'क्राझार जिल्ला खुंथाया बर'फोरनि आबाद मावनानै जाग्रा 36 बिघा हाखौ सेनो नाजानायनि अजद। क'क्राझार जिल्ला खुंथाया बर'फोरनि आबाद मावनानै जाग्रा 36 बिघा हाखौ दखल खालामनो नाजानायनि अजद होदों क'क्राझार जिल्ला बातारमारि गामिनि रायजो राजाफोरा। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय गौरां दैसा बारनानै हरिमारुआव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सजों नांजाबनानै थानाय बातारमारि गामिनि रायजो राजाफोरा आबाद मावनानै जाग्रा 36 बिघा हाखौ क'क्राझार जिल्ला खुंथाया डिसि बांला लुफुंनो नाजानायनि गोख्रों अजद होदों बातारमारि गामिनि रायजोफोरा। गावसोरजों जेबो सावरायालासिनो बे हायाव डिसि बांला लुफुंनो थाखाय गले गले नायबाय थादों आरो सार्केल अफिसारा सासे हा बिगोमाखौ हाखौ हगारना होनो थाखायबो हुमखि होदों होनना सासे हानि बिगोमाया फोरमायो। गामिनि रायजो राजाफोरा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनो हाखौ माब्लाबाबो हगारना होनो हाया होनना बुंथियो। लोगोसे बर' आरो ट्राइबेलनि हाखौ रैखाथि होनायनि थाखाय राहा लानो आसाम आरो बिटिआर सरकारखौ गामिनि रायजो राजाफोरा खावलायदों। आसाम सोलोंथाइ बिफाननि मोनसे फोसावनाय। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनन्द पेगु बिथाङा दिनै प्रेस मिटनि गेजेरजों आसामनि फरायसालिफोरखौ फैगौ 25 जुननिफ्राय 25 जुलाइसिम गोलोम बोथोरनि बन्द फोसावबाय। प्रेस मिटनि गेजेरजों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनन्द पेगु बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दैबानानि थाखाय आसामनि दाब दाब जायगायाव दासिमबो फरायसालिफोरा बन्द जानानै दं। बेखौ नोजोर बोनानै देग्लाय गोलोम बोथोरनि बन्दखौ माखासे सान आवगायना थामहिनबा 25 जुननिफ्राय फोसावनाय जाबाय होनना मख'नो गोनांदि सिगांनि समफोराव 1 जुलाइनिफ्रायसो गोलोम बोथोरनि बन्दखौ होनाय जायोमोन। नाथाय दैबानानि थाखाय देग्लाय सरकारा बे थिरांथाखौ लानो गोनां जायो। बे नेमखान्थिखौ सरकारिजों लोगोसे गावारि फरायसालि सोलोंसालिफोरखौबो फालिनो थाखाय सोलोंथाइ मन्थ्रि आनन्द पेगु बिथाङा खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।